बिटिसिआव जोबोद हिंसायारि थासारिखौ नुबोबाय जोबोद गाज्रि थासारिखौबो नुबोबाय बिटिसिआव गोबां हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजिखौबो नुबोबाय खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय गोख्रों बिबुंथि बे समाव बिथां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे मोनसे सम ओरैबायदि थासारिमोन जाय थासारिखौ नोजोर होयोब्ला बिथाङा सिगांनि बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव सोरखार सालायनायनि सिगाङाव जों नैबेफोर थासारिफोरखौ जों नुबोदों जेराव जोबोदनो मोनसे गाज्रि थासारिखौ जों नुबोदों जोबोदनो मोनसे हिंसायारि थासारिखौ जों नुदों हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि दावराव दावसिखौबो जों नुबोनाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों एबा हारि माहारिसानि गेजेराव मोनसे समाव दाङाबाजि जानाय जाथायखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिदों आथिखालनि जे सोरखार एबा बे समाव बिटिआरनि बा सोरखार सालायनाय लोगो लोगोनो बे समाव हारि माहारिनि गेजेराव खौसेथि गोजोनखौ जों लाबोनो हाबाय बे 5 बोसोराव गोजोन आरो खौसेथिखौ जों लाबोनो हाबाय जाय मोनसे जोबोदनो मोनसे थुलुंगा आरो जोबोदनो मोनसे गोग्गाथाव आरो देरहासारनाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे मोनसे सम ओरैबायदि थासारि दंमोन जाय थासारिजों जोङो सम बारगोलांदोंमोन बैफोर थासारिफोरखौ मख'नानै बाथ्रा बुंदों जे मोनसे समाव गाज्रिसिन थासारिखौ जों बारगलांहोदों मोनसे ओरैबायदि थासारि जेराव हिंसायारि थासारिखौ जों बारगलांहोदों आरो बेनि अनगायैबो जे हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि बे दाङाबाजि थासारिखौबो जोङो नुबोदों होननानै बाथ्रा बुंदों नाथाय आथिखालाव जों गोजोनखौ लाबोनो हाबाय हारि माहारिनि गेजेराव खौसेथिखौ जों खालामना होबाय आरो बेनि अनगायैबो जे बे समाव गोजोन फैनाय लोगो लोगोनो बे समाव सुबुं माहारिया गावबा गाव बे खामानियाव मुखुब जानो हादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जाय जोबोदनो मोनसे देरगाथाव आरो देरहासारनाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बेवहाय फैगोन बेवहाय मोनसे नङा मोननै नङा मोनथाम गुबुन राजखान्थि हान्जा बे गुबुन राजखान्थि दोलोफोरा बे समाव 40टा बियाबावबो गेलेनो हागौ आरो 50टा बियाबावबो गेलेनो हागौ बिथांमोननि बाथ्रा नाथाय बे समाव जोङो गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हाबाय जायनि थाखायनो गुबुन राजखान्थि हान्जाफोरा बिटिआरआव हाबफैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव जे बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव आसामनि थागिबि सुबुंफोरानो बे आसामनिबो बे समाव गिबि सिरिनि बिथांमोना थागिबि आरो बिटिआरआवबो बेनो गिबि सिरिनि थागिबि होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बेवहाय बिथाङा माबे बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंदों बिथांनि बाथ्रा नाथाय बे समाव बेफोरबायदि सोरबा सेथि सिरिनि मानसि सोरबा नैथि थाखोनि मानसि बेफोरबायदि आङो फारागथि खालामाखै होननानै फिननाय होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा इलेक्शन तो सबे खेलिब और इलेक्शन खेलिम बुलिए राजनीति करिছে गतिके 40टा खेलिब 50टा खेलिब 20टा खेलिब खेलक निजर पलिसि 5 বছর আপনি কিমান সফল বুলি ভাবে ইউপিএফএল যেটো উদ্দেশ্য আছে এই 5 বছৰৰ কিমান পৃথিৱীত সফল আৰু বিফলৰ ডিকশনাৰীটো মই নাৰাখো কোনোদিন মই নাৰাখো কাৰণ অকল সফল হ'বলৈ জন্ম লোৱা নাই হয়তো মা দেউতাও মোক ই জীৱনত সফল হ'ব বুলি জন্ম দিয়া নাই কাম কৰক বুলি জন্ম দিছে গতিকে আজি বডলেণ্ডত বেয়া দিন দেখিছো বহুত হিংসাৰ পৰিৱেশ দেখিছো बहुत যন্ত্ৰণা দেখিছো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সংঘৰ্ষ দেখিছো স্কুল কলেজ ৰাস্তা ঘাট নোহোৱা পৰিৱেশ দেখিছো আৰু ইয়াৰ পিছত সংগ্ৰাম কৰিছো আৰু ইয়াৰ পিছত ৰাজনীতিলৈ আহিছো গতিকে আজিৰ সময়ত যিখিনি পাৰিছো 5 বছৰত কৰিছো 5 বছৰত আপুনি যদি ভাবে মেগী বনাব পাৰে মই মেগী বনাইছো 5 বছৰত যদি ভাবে আপুনি ভাত বনাব পাৰে ভাতে বনাইছো কিন্তু 5 বছৰত যদি আপুনি ভাবে 100 বছৰৰ বুৰঞ্জী লিখিব লাগে কিন্তু নহবও পাৰে গতিকে যিখিনি পাৰিছো এইখিনি কৰিছো অনেষ্টলি কৈছো এবাৰ ইছ্যু কি হ'ব ইছ্যু ইছ্যু যি কথা পাতিলে ইছ্যু পৃথিৱীখন বহুত আগুৱাই গ'ল আপুনি যদি লণ্ডন আমেৰিকাৰ লগত যদি কম্পেয়াৰ কৰে ইছ্যু
ভাৰতৰ বিভিন্ন উন্নত ৰাজ্যৰ লগত যদি কথা ভাবে আপুনি উচিত হৈছে অসমৰ যদি উন্নত ডিষ্ট্ৰিক্ট যোৰহাটৰ নিচিনা বা বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টৰ নিচিনা কথা পাতে গুৱাহাটীৰ নিচিনা তেতিয়া ইছ্যুৱে ইছ্যু কিন্তু বড়োলেণ্ডে লাহে লাহে আগবাঢ়ি আছে 5 বছৰৰ অন্তত শান্তি আহিল নিৰাপত্তা আহিল সমন্বয় আহিল আজি যদি ৰাজনীতিৰ নামত কোনো ইটো বিঘিনি নানে ইয়াত কোনো যদি সমস্যা নানে হয়তো শান্তিটো সদায় থাকিব এইটো সবচে ডাঙৰ মূলধন মানুহৰ জীৱনৰ যিটো এটা ভাবুকি ইয়াতকে ডাঙৰ সমস্যা কি আছে সো সেইটো যদি 5 বছৰ ভালে ভালে গ'ল ইয়াতকে ডাঙৰ মূলধন কি আছে দুবেলা দুমুঠি আমি জন্ম পোৱাৰ লাখ লাখ বছৰ আগৰ পৰাই দুবেলা দুমুঠি চবে বিচাৰি খাই আছে আজিও খাই আছে আফটাৰ অল তিনিকোণীয়া যুদ্ধখন হ'বগৈ তিনিকোণীয়া হয় চাৰিকোণীয়া হয় যি হয় হওক আমি যুঁজটোতো কৰিব লাগিব আপোনালোকেতো ৰঙিয়াত থাকিব আমিতো বিটিচিত মানে 35 লাখ জনগণক লৈ থাকিব লাগিব গতিকে যুঁজটো টেঙা হয় মিঠা হয় গৰম হয় ঠাণ্ডা হয় এটা আমাৰ মূৰে দিয়ে পাৰ হৈ যাব গতিকে ইয়াৰ কাৰণে